बारा जानला मेनला नोङो दिपेन बर'नि भिडिअ आरो एबसुनि भिडिअ सोरबा लरेन्सनि भिडिअ नों बारा दालाबोसै बुजिबाय नों बारा बेफोरबायदि भिडिअ दालाबोबाय दाथा नङाबा खिन्थु दिगदार जागोन नङाबा होनखाबाय आं नोंखौ नङाबा खिन्थु नोंखौ जुदि आं गोदोनायाव खनसे सौबाना नोंनि रावा टटेल बन्द जाजोबगोन खिन्थु बेखौ मिथिखा जे हाथायनि आस्थामा आंनावबो दं सुमन आरो नोंबा मा होनदों बेरेफुंजानि आंनि अनसायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय खुलुमबाय बे बुब्लियाव आं बेरेफुंजानि फैनो गोनां जादों सासे सुमन बसुमतारिनो माब्लानि इउटुबार माब्लानि ब्लगार आं मिथिया किन्तु बिनि भिडिअ बानायनाया दिनै बिनि लिंकखौ आंनि लोगोफोरा बेबायदिनो मेसेन्जाराव वाट्सएपआव बेबायदिनो सेन्ड खालामबाय थादों आरो जोंनियाव बांद्राय नेटवर्क मोना सार्भार मोननो नागिरा बेखायनो 2-3 बाजियावसो आं मबाइल नायो बे समाव तुलुट थालाट बेबायदि नटिफिकेशना फैबाय थानायाव आं मबाइलखौ खोब नायदों नायनानै मा मोनदों सोरबा सुमन बसुमतारिनो थाइलेण्ड मागुर मोखां माब्लानि ब्लगार आं मिथिया जानो हागौ बे क'क्राझार जिल्ला बै हरिनागुरि बावखुंग्रि दांदोफुर हाजोथिंजायनि दां मानसिया बेसेबां क्वालिफिकेशन दं बेसेबां क्वालिफाइड आं बिनि सोमोन्दै मिथिया आरो आं बे भिडिअखौ बानायनोबो सानाखैमोन नाथाय आं बेखौ एनालाइज खालामनानै मोनदों बे माने गोदान ब्लगार गोदान इउटुबारखाय बै इउपिएलफोरनि सापर्टारफोरनि सिम्पेथि मोननो थाखाय बिथाङा आंनि मोननैसो भिडिअ क्लिप लानानै बिथाङा माने भिडिअ लाबोदों जाहाथे भाइरेल जायो आरो गाव माने पपुलार जानो हायो बयनिबो अनसायनाय मोननो हायो साबस्क्राइबार गेन खालामनो हायो फलोवार्स गेन खालामनो हायो बे टारगेटखौ लानानै बिथाङा बानायदोंदां नङाबा जोंथ' नुफेराखै माब्लाबाबो क'क्राझाराव जों बेसेबांबा गोबाव थाहैदों जों ससियेल मिडियायाव खामानि मावो जोंथ' नुफेराखै नाथाय बिथाङा दैखोनानै लादों भिडिअ डिफेन्सारनि भिडिअआ थांनाय बिटिसि इलेक्शननि रिजाल्ट होखांनायनि अखानायैनि भिडिअ जेब्ला बे हाग्रामा महिलारि बिथांनो बेस्ट उइसेसखौ होदोंमोन अब्ला बे समाव आं बे भिडिअखौ बानायदोंमोन मानोना नोंथांमोना मिथिखागौ दिनै बिथांमोना बा दिपेन बर'आ सोरखौ सापर्ट होनायमोन दा बेखौ आं गुसुङै बुंबाय बेजों लोगोसे लरेन्सनि थिखोदों बेनिफ्राय गर्जन मोसाहारि बिथांनि भिडिअखौ दैखोना होफादों बे समा इलेक्शननि सम जेब्ला लरेन्सआ बुंदोंमोन बिपिएफआ माब्रै देरहानो जों बिथांमोननि लिडारफोरा आखान्थि बाखान्थिया फैजोबबाय खाम्फा फैबाय सन्दन फैबाय होननायाव बे समाव आं बेखौ काउन्टार होदोंमोन दिनै आं बे थाइलेण्ड मागुर मोखां बे सोरबा सुमन बसुमतारि बिथांमोनखौ आं काउन्टार होनायनि आंहा गोनांथि गैयामोन आरो आं बिथांबायदि सासे नंखाय बाखाय इउटुबारफोरखौ आंहा काउन्टार होनाय रिप्लाइ होनाय हुदा गैयामोन थेवब्लाबो लोगोफोरा बुंहरबाय थानाय मालाबा लाइभ होबाबो ओइ सुमननि भिडिअखौ लाबोना फैले होनो सोरबा सौख्ला जानो नागिरनायखाय माबा जाबायले होनो आरे बाबा नोंनि बायदि आस्थामा आंनावबो दंलै नै आंनावबो दं ओरैनो गंनैखौ गारहरबावबायसो आं बेबायदि हाथायनि आस्थामा आंनावबो दं सुमन आरे नोंबा मा होनदों हे नों सौनो ना मा होनदों बेबायदि समखौ जों माब्लाबानो गेलेबोखांबाय बेबायदि समा माब्लाबानो बाबेनबोबाय नैबेनि लाइफआव मिथिबाय दा जायखियानो जाया मानो आं जेबो सानाखै नाथाय नोंथाङा माब्लानि इउटुबार माब्लानि ब्लगार आं बेखौसो साननानै मोनाखै दिनै नों मा मोनथिगौ आरो नोंथांनि कमेन्टारिफोरा मा कमेन्ट पास खालामदों हो आरे फैना दांनाय फैबानो जाबायना दांनाय फैबानो जाबायना मा सौख्ला फैबानो जाबायना नैबे बिथांजों मा मानसि गैया आं रोङा नामा हे जोंथ' दालि ओंख्रि जाबाबो जेबो साना जानोबो गैया लोंनोबो गैया जों दालि ओंख्रि जानोबो रेडि नाथाय जों नोंथांमोन बायदि शर्ट माइन्डेड मानसि नङा मिथिबाय दा खोथाखौ बुंनो लायोब्ला जेब्ला बिटिआर एकर्डनि उनावहाय इउपिएलआ रायजो राजाफोरा मेन्डेट होआखैब्लाबो जेने थेने 11टा देरहानानै प्रमदनि मोननैजोंसो 12टामोन नालाय 11टा देरहानानै बिथांमोना बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अननायाव सरकार सालायनो मोनबाय लिलि हटेलाव राजनीतिक गेलेनानै नङा होमबा दा बे
नंखाय बाखाय गुसुं समनि सरखारखौ लानानै इउपिएल सापर्टारफोरा मा सानबायमोन सोरगो अखोरांनि सान अखाफोर हाथरखि अलंबार जायगाफोरखौ मख'बा बै जायगाफोरनि सुबुंफोरा जोंखौ दुखु मोनगोन नाथाय मोनबेसे जायगाखौ मख'बाथ' खुगा बिजौआवनो दङ नङा होमबा दा बेफोरखौ दलाय बिद' बिटिआरआ सोरबा बोथोर मोना मा बुङो सोरबा इउपिएल सापर्टारफोरा मा बुङो सोरबा मिशन बिटिआरफोरा मा बुङो बिपिएफ सरखार फैनायखायसो जौ जुवा बिदि गेलेनाय फैफिनबायनो बेथ' नङाना थांनाय 5 बोसोरावबो दंमोन होबोदों नोंसोरबो माखौ थगायनो नागिरदों दा बाथ्राया बे आरो दा बेयावहाय मा जाहैबाय दिनै इउपिएल सरखारा दिनै सरखाराव गैयैखाय दिनै सोमावसारनायखौ लाफिनबाय आं सोमावसारनायखौ सोमावसारनाङा होननानै बुङाखै सोमावसारनायखौ कन्टिनिउ लाखिनांगौ होननानैसो आं सिगांबो बुंबोबाय थादों जों डिफेन्स सारमोनखौ जों मानि थाखाय बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बर' हारिनि थाखाय बे जाथों बिपिएफआवनो था बे जाथों इउपिएलआवनो था नाथाय जों बर'आ बयबो बर'खा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनिनो आफादखाय बर' हारिनि थांनाय थैनायनि खोथा सानग्राखाय जों बेखौल' लुबैदोंमोन माने सोरबा सिंगल पलिटिकल पार्टिखौल' सापर्ट होआलासिनो निउट्रेलाव थानानै बिथांमोनहा बिसायख'थिखौ मोजाङै मोजां दैदेनलांनायाव खोथा बुंनांगौ बिसायख'थिखौ सोर देरहायो सोर देरहाया सोर सरखार दायो सोर सरखार दाया नोंथांमोना उदां बाबै आलो गोजोनै निस्थारै सुखु सान्थियै बिटिसि बिसायख'थिखौ गेले जाहाथे दाङाबाजि दाजाथों बेबायदि होननानै निउट्रेलाव खोथासो बुंनानै दोननांगौ नाथाय बिथांमोना थोंजोङै इउपिएल पलिटिकल पार्टिखौ सापर्ट खालामनायनि थाखायसो बिथां सानैसो माखासे सेन्ट्रेल लेभेलनि आबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बै बिसायख'थि समाव बुंनाय जादों नाथाय बेखौनो सुमन बसुमतारिया लेखा रोंगौ ना रोङा गियान दंना गैया मैया दाख्लैसो बोखांनानै बे दिनै बेबायदि आंनि मुङाव माने भिडिअ बानायनानै आंखौ माने हुमखि होदों आरे बाबा नों सोरलै हुमखि होनो आरो नों बुंदों फेसबुकआव इउट्युबाव बेबायदि भिडिअ दालाबोसैनो आरे सुमन बसुमतारि बे इउट्युब फेसबुक जों टाइम एन्ड सिचुएशननि सायाव बेस खालामनानै जों स्टेन्ड खालामनानै खोथा बुंग्रा मानसि मोनथिबाय जों नोंथांमोन बायदि सोरनिबा थाखा फैसाखौ लब जानानै गावखौनो देरनो गावखौनो माहाजोन जानो गावनि स्वार्थखौ सुफुंनो थाखाय जों भिडिअ बानायग्रा मानसि नङा नोंथांमोना नुदों बिटिसि बिसायख'थिनि उनाव रिजाल्ट मोननायनि उनाव आं माबा भिडिअ लाबोनाय नुदों नामा लाबोदोंब्लाबो आं ओरैनो जानला मोनला बे बागाननि मानि माबा बानलु गायनाय ओरैनो मोनसे मोननैल'सो होदों नोंथांमोना नुदों अब्ला नोंथांमोना माखौ लानानै दिनै बेबायदि बुंदों कमेन्टेरिफोराथ' ओरैबायदि कमेन्ट पास खालामदों मोनबानो होनांगौनो आरे होफैलाय ने आयेन दंना गैया होफैलाय आंजों लोगो दंना गैया होफैलाय आं उदां बेरायो हारसिंनो होफैना सुमन नों बायदि थाइलेण्ड मागुर मोखाङा आखायाव दम दंना गैया जों मोनथिया खिन्थु जों बायदि रांख्रब मानसिखौ थै नोम्फानि नोमा फैबाबो जोंखौ दांनो हाया मोनथिबाय हे सिगांनि खोथाफोरखौ बुंनोबा गोबां खोथा बुंनांगौ दङ मोनथिबायना दिनै जायनि फलाव बनसुआ जोनोम जानांदों दिनै जुदि इउपिएलआ सरकाराव थानायमोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खियानिब्ला सोमावसारनायखौ लायानो मोनदां दिनै सरकाराव गैयैखायसो लादों नोंथांमोना लानायखौ आं दुखु मोनाखै लानांगौ होननानैसो बुंदों नाथाय बाथ्राफ्रा बैफोरबायदि सानजागोन ना सानजाया जायनि फला बनसुआ जोनोम जादों बनसु जोनोम जानाय समाव जों माबायदि थासारिजों भुगिनांदों बुंनांगौ नामा इसिबां हारिनि थाखाय सेम्पिथि दंब्ला इसिबां गावनि बिदा फंबायनि थाखाय सेम्पिथि दंब्ला अननाय बिखा दंब्ला मा माइ गाब जुजायबोलाय दिनै डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो पलिटिकेलि बाबै राजनितिकनि गेजेरजों जों राजखान्थि गेलेनो हायो जों भट होनायनि गेजेरजों जों सरकार दानो हायो सरकारखौ सोलायहोनो हायो थिग बेबायदिनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेन खामानियानो मेन दायथ'आनो जाथिखौ दानाय बे जाथिखौ दानो थाखाय सोरबा इउपिएलजों थादोंबाबो सोरबा बिपिएफजों थादोंब्लाबो सोरबा कंग्रेसजों थादोंब्लाबो सोरबा बिजेपिजों थादोंब्लाबो बिथांमोनखौ जेराव खिथाया मोजाङै मोजां
नोंथांमोननि खामानिखौ मावबानो जाबाय जाहाथे दाङाबाजि दाजाथों आरो जों हारिनि थाखाय बयबो जों इउनाइटलि सिंजों सिंब्लाबो जों खामानि मावनांगोन होननानै बेबायदिसो जानांगौ नों डाइरेक्टलि सिंगल बबेबा पलिटिकेल पार्टिखौल' नों सापर्ट खालामोब्ला बेथ' दुलाराय बर' फरायसा आफादथ' जानाय नङाना खोथाया बिदि सानजायो आरो जायनि फलाव आं बुंदों आरो इसिङारि माखासे इनफरमेसनाव आं मोननाय खोथाफोरखौसो बुंदों दिनै मानसिया जोनोम जायो जोनोमजों लोगोसे देरो आरो लावो सानसे रुंसारि जायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे गोथार आफाद बे आफादा जेब्लायबो थाबाय थानांगोन जेब्लासिम बर' नखरफोरा बा बर' रायजो राजाया बर' फिसाफोरा जोबनानै थाङा अब्लासिम बे दुलाराय बर' फरायसा आफादा थानांगोन दिनै आफादगिरि सेक्रेटारि जायखि जिखि पर्टफलिय' बिबानखौ लानानै थाफैया मानो बिथांमोना गाव गावनि थांखिखौ मावगोन आरो थांगोन सानसे बिथांमोनाबो बोरायगोन अब्ला बेबायदि मोनसे गोथार आफादखौ मोनसे गोथार आफाद बिनि माखासे कनस्टिट्यूशन्सनि गेजेरजों माखासे रुल्स एन्ड रेगुलेशननि गेजेरजों बेखौ गाबथाना लाखिनांगौ ना नाङा गाबथानाथ' लाखिनांगोन सोरबा पलिटिकेल पार्टिखौ थोंजोङै सापर्ट होनायाथ' बेथ' बाथ्रा जानाय नङा नोंथांमोना कनस्टिट्यूशन्सआव दङ होननानै बुंबाय थादों नाथाय बिपिएफआबोथ' बर'निनो पलिटिकेल रिजनेल पार्टि ना इउपिएलआबोथ' बर'निनो ना अब्ला बर'जों बर' नोंथांमोना मोनसे गोथार आफादाव थानानै मानो बेबायदि माइगाब जुजाय खालामो बे बाथ्राया सानजागौना सानजाया आरो आंनि जाखिनि भिडिअखौ बे सुमन बसुमतारिया नोंथांमोननो क्लिप्स दैखांनानै होदों बे भिडिअखौ आं लिंकआव होगोन बे लिंकआव हाबनानै नोंथांमोना नायबानो जाबाय एनालाइज खालामबानो जाबाय बिनि गेजेरजों जाजमेन्टखौ होबानो जाबाय मोनथिबाय आंनि बुंनाया बेसेबां सैथो नङा होमबा दा बेखौसो नागिरनांगोन दिनै सोरबा इउपिएल सापर्टारफोरा जोंखौथ' मोजां मोनखाया जोंखौ मोजां कमेन्ट होखाया आरो एफा मोजां इउपिएल पार्टिनि सापर्टारफोरा बोरै गाज्रि कमेन्ट होनो हायो हो दैट इज मेन कुइसन नंगौना नङा अब्ला मा बुंगोन जों जौ फाग्ला आं जौ लोंनानै बानायनो सानदोंमोन खिन्थु दा साहा लोंदां गोबां खोथा बुंनो दंमोन नाथाय जोंनिथिंनिखौथ' आं जेबो बुंखाया जों गोबां अनलायनानै थायो खिन्थु जोंनिथिंबो रिसेन्टलि जानानै थांदों रिसेन्टलि बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिपिएफ दोलोआ सरखार दानाया दान मोननै जाहांहांसो जादों बिनि गेजेराव जोंनियाव खननै बेबायदि सोमावसारनाया जानानै थांबाय अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे कालेक्सनखौ एकड गामिया हरदों एकड गामिया हराखै दा बेवहाय आं बुंदों माब्लाबा आं खोमाजों खोनादों माब्लाबा आंनि सिगाङावनो बुंदों जों गामिया आबसुनि सोमावसारनायाव कालेक्सन बिनायखौ हरासैलै होननानै बुंदों आंथ' बुंदों मानो हराखै हरनांगौ जोंनि बर' हारिनि जाथिनि इस्युआ दाबो जोबनानै थाङाखै जों थांखिसिम मोनहैयाखै जेब्लासिम थांखिसिम मोनहैया अब्लासिम जोङो हरनांगोन गोरोन्थिया जाया नङा माब्लाबा जायो बेबायदि बुंनायाव आं हराले बर' थुनलाइ आफादनिबा हरगोन आबसुनिबा हराले खायसे बुंदों जों गामियाथ' हराले जों गामियाव दा हाबथों बेफोरबायदि क्लेसिंआ मानो फैनो मोनखो बेबायदि भुल बुजिया मानो फैनो मोनखो जों गोदो गोदायनिफ्रायनो आं नङाबाबो आंनि बिमा बिफाया सोरबा न'खरनि बिमा बिफाया गार्जेनफोरा गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादनो मोनफ्रोमबो समायसायाव मोनफ्रोमबो माखासे समायसाफोरखौ समादा खालामनांगौआव थाइसे थाइनैबाबो सान्दा हरदों माइरं खुरैनैब्लाबो हरदों नाथाय दिनैनि दिनाव आं हराले होनो मानो होनो खनसे नङा खननै नङा खनथाम थगायजाबाय गफुर सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरा अब्ला दा बिथांमोना जाय बर' गामिनि बर' न'खरफोरनि गार्जेन बिथांमोना निश्चय सानखागोन जों गोबां हरबाय गोबां हरसेयावबो जोंखौ मानो लाफाया बेबायदि दुखु दाहा साननाया फैखागोन अबियासलि फैखागोन नोंनियावबो फैगोन आंनियावबो फैगोन अब्ला दा बिथांमोना बेबायदि बुङो बिथांमोननि गोसोनि दुखु दाहाफोरखौ आं एक्सप'जखौनो खालामबावाखै खालामनांगौब्लाथ' आयै बुंबाबो जोबा दा बिब्दि जायोब्ला अब्ला आरो दिनै रिसेन्टलि बिटिसि बिसायख'थि जोबनानै थांनायनि उनाव बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सरखार दानायनि उनाव माखासे सोमावसारग्रा हान्जाफोरा सोमावसारबायब्ला बेयाव जुदि कालेक्सनखौनो हरासैब्ला अब्ला बे मानिफ्राय फैनो मोनखो बे जेंनाया मानिफ्राय सोमजिखो बै गेदेर गोलाव
सेन्ट्रेल लेभेलाव थानाय माखासे पर्टफलिय' हल्डारफोरनि थाखायनोथ' बे बेले बेजेया ग्रासरुट लेभेलाव नुजाफैबाय नंगौना नङा बिथांमोना थोंजोङै बबेबा सिंगल पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होआबाथ' बेबायदि जेंनाया फैनाय नङामोन आरो बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गफुर सनितपुर बिश्वनाथनि बर' गामिफोरा हाबखानायबाथ' बेबायदि फैनाय नङामोन खिन्थु आं दाबो खावलायो जेब्लासिम उदां बड'लेण्डआ दाफुंजाया अब्लासिम जों बर' रायजो राजाफोरा जों गावजों गाव बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादनि जायखिजाया प्रग्रामफोराव सोमावसारनाय हाबाफारिफोराव जोङो थाइसे थाइनै सान्दा खांनायखौ जों हरनो नांगोन होननानैसो आं खावलायगोन मानोना जोंहा गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु बर' हारिखौ मास्टार रेस दानाय आरो उदां बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि बेखौ जाफुंहोनायाव जोङो बयबो सासेया सासेजों मदद होलायनांगोन बेखिनिखौ खावलायबाय बेखायनो उननि समाव जोङो सोरबा इउपिएलआव था बिपिएफआव था कंग्रेसआव था इजिपि अयन दलाव था जोङो आबसुनि सोमावसारनाय जा बनसुनि सोमावसारनाय जा बबेबा सिसिटुवानि जा बबेबा माबा मोनसे आफादनियानो जाया मानो जोङो सान्दाखौ हरनो दाबा बयबो हरनांगोन मानोना जोङो हान्थिनायनि बेलायाव जों थाबायनायाव मालाबा सुहाबगोन मालाबा जेंना जेंसिजों सौदावगोन मालाबा बेन्दों बारस'नांगोन मालाबा नोङो बै माख्रा बेमाफोरानो खाफाल मोखांफोराव मेगनफोराव सोंथे फैगोन बेफोरखौ जों गासिखौबो सौसिलांनानै जों जोंनि थांखिसिम सौहैनांगोन मानोना बे जोंनि संसारानो मायानि थिलि जेरै नों संसार जानायाव नोङो नोंनि जेब्लायबोनि जिउ खांनायाव नोङो सम सम खैदां खैफोदजों मोगा मोगि जानांगौ जायो माब्लाबा बारहुंखा फैयो माब्लाबा दैबाना जायो बेबायदिनो माब्लाबा नोङो गबनो गोनांब्लाबो नोंखौ सनानि नावफोरजों नोंखौ बोखांनाय बायदि सोरबाया नोंनो रैखाथि होयो माब्लाबा नों बारहुंखाजों बुखारजाब्लाबो बबेबा गोग्गोम दिदोमै गसंथानाय हाजोफोरा वालफोरा नोंखौ हमथाना लाखियो थिग बेबायदिनो मानसिनि जिउआव सुखु आरो दुखुआ थाखायो सुखु आरो दुखुआ मानसि जोनोमनि जिउनि लोगोखा जेब्लासिम नों थैलाङा अब्लासिम नोंनि सुखुआबो जोबा दुखुआबो जोबा अब्ला जोङो जोनोमावनो जोङो जुदि गोरलै गथ' बिमानि उदैनिफ्राय जेब्ला जोनोम मोनो अब्ला जों गाबोब्ला जों मानि थाखाय गाबो जों बे संसाराव दुखु दाहा गासैखौबो रुजुनना लानांसिगोन होननानैसो गाबोनो जाय गोथै गथ' बेहा सुखुबो गैया दुखुबो गैया गाबनायबो गैया बेखायनो आं बुंदों दिनै जों उदां बड'लेण्डखौ सोरजिनोब्ला जोङो गावजों गाव अनलायनांगोन दिनै बिथांमोना बा इउपिएल सापर्टारफोरा खनसे 5 बोसोरावनो गावसोरखौनो सोरगोनि सिख्रि सिख्ला सोरगोनि एन्जेलफोर सानबायमोनब्ला सोरगोनि इसोर आनान गसाय अबंलावरि सानबायमोनब्ला बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ दिनै बै समाव नेहात खालामदोंमोनब्ला बिपिएफ दोलोनि सापर्टारफोरखौ नेहात सानदोंमोनब्ला रावनोबो सुबिदा होआखैमोनब्ला दिनै बिथांमोननो होजाफिना जेरै सैमा एरै थांगोन जेसे करनि एसे बोरनि होनोब्ला बिथांमोननो सुबिदा होजाफिना नायजाफिना बिथांमोनखौ अनसायजाफिना नाथाय एज ए हिउमेन बिं एन्ड वी आर एज अल आर सन अफ द बड' मादार जोङो बर' बिमानि फिसाब्ला बा बर' हारिनिनो जों बिदा फंबायब्ला जों बैफोर खोथा बाथ्राखौ जोङो बे मोनसे गाज्रि सिमांमोन होननानै साननानै बावगारलायनानै जों खौसेयै सरकार दानायाबो सरकार गैयैखौबो अननांगोन सोरबा गोरोन्थि मावदोंब्लाबो दे खनसे गोरोन्थि जाबाय होननानै जोङो अनसायनांगोन मानोना जों बैसोर बायदि गियान गैयैजों गियान गैयै जाफिननो हाया नङाब्लाथ' खालामनो हायोना बिपिएफनि मानसियाबो बिपिएफनि सोर एमसिएलए फोरनो नोंथांमोना मा सुबिदा होदों बिपिएफ सापर्टार न'खरफोरनो इउपिएलआ थांनाय 5 बोसोराव मा सुबिदा होदों हो बुंनो हागोन सोरनोबा माबा होदों जोंथ' देग देग दंना बे आइवाइ न'फ्रा नोंसोर होनाय नङालै बिपिएफ सरकारनि समावनो बेखौ जिअटेक खालामना हरखानाय सेन्ट्रेलाव बे फैनायखौसो नोंसोर मावनो मोनदों बेखौ होदों होनबा जानाय नङा मोनथिबाय बेसेबां मालाय मावनायखौ नोंथांमोना फिथा हास' गावसोर मावदों होननानै लादों हो अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय नङा होमब्ला थिग बेफोर बाथ्राखौ जों बुंफिनाखै नाथाय बाथ्राया बेसोमोन सुमन बसुमतारी बे गोबोरखि जाग्रानि फिसाला सुमन बसुमतारी बिथांनि थाखायनो नै इउपिएलफोरनियासो बै सोरबायासो एसे रायाब्लाबो बुंजाफानांगौ जाबाय बे सुमन बसुमतारीया गोबोरखि जाग्रानि फिसाला नङा होमबा बे फाग्ला मालानि निउस बोखांदों मैया दाख्लै बेखौ जाम्बा होनगोन ना होना बे मोनथिगोन ना मोनथिया बै इलेक्सन समनि मडेल अफ कड अफ कन्डाक्टआव थानाय समाव बुंनो हायो बे जे
आयेन बाबै आयेन गथ' बाबै आयेनाव दायाव गोलैया होनना बे जाम्बाया मिथिगोन ना मिथिया बे गोबोरखि जाग्रानि फिसालाया थ' निस्सय जाम्बा जाथारगोन बे मोननैसो नायदां बबेबा हिन्दी रायलायलायनाय दाख्लै बे 6 कमिउनिटिसफोरा जिथु एसटि डिमान्ड खालामबाय थादों बे डिमान्डखौ लानानै सोरबा आदिबासिफोरजों होख्लायजादोंदां हिन्दी रायलायलायनाय एसे फंनैसो खोनादों लासिं सिं बिनि माबाखौ नायदां प्रफाइलखौ मेरिट स्टेटासआव संसार जालायबावनाय आंखौ सौनोनो ओरै देखायबावो गावनि आस्थामखौ नोंनि बायदि आस्थामानोलै आंनावबो दं बे हाथायनि बायनाय आस्थामखौ देखायनाङा नों जाम्बा थाइलेण्ड मागुर मोखां हो बेसेबां साइज नोंलाय लदादा थाइलेण्ड मागुर नोंनाव बेसेबां बोलो दं आंनाव बांसिन बोलो दं नों बायदि चेलेन्ज होनोबा थै इथा बानायग्रा आखाइसो गारि बोग्रा आखाइसो मिथिबाय दा जायखि जिखियानो जाया मानो उननि समाव उदां बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि थांखिनि असिलाजों जोङो गोहोआव थानाय गोहोआव गैयै रुलिंआव थानाय अपोजिशनाव थानाय बयबो जों ज' खौसे खामानि मावनांगोन आरो बे ज' खौसे खामानि मावनायनि दायित्वखौ आबसु बनसु बिथांमोना लानांगौ मिथिबाय सोरबा सिंगल पलिटिकल पार्टिखौ सापर्ट होनांगौनि बाथ्रा गैया दा बैफोरखौसो एनालाइज खालामनानै नायनांगौ नोंसोर बुंबानो जाया नोंसोर कमेन्ट होबानो जाया मिथिबाय जों थांना थानाय बेलायाव जायखि जिखि मावनानै जाया जा अबजेक्शन गैया नाथाय जातिनि बेलायाव इउनिफाइ जानांगौ जों इउनिटि नांगौ हो नोंनि पलिटिकल केरियारा 5 बोसोरनि थाखायल' 5 बोसोरल' नोङो गावखौनो जों दामादा राजा खालामनो हागोन 5 बोसोरनि उनाव मा जागोन नोङो हो मा जागोन नोङो बाथ्राया बेबायदि नोंसोरसो होनबाय थादों एसटि होनो एसटि होनो एसटि होसिगोन बोरमा नोंसोरखौ बुजायबा नोंसोरसो गियान मोनगोन नोंसोरखौ मा बुजायनो मा गियान होनो नोंसोरलाय एसे दोनखुमानांगौबो जायो मिथिबाय नङाबाथ' आं नोंसोरनो बाङायजोबना खोन्थानो हायो बेनि स्ट्रेटेजिफोरा मा बुस्थु एसटिखौ बिबानो मोनो नामा हो एसटिखौ बिबानो मोनो नामा एसटिखौ सोर होलांनाय जोंनो इंराजफोरासो गुफुरसाफोरासो होलांदों बे हानि थागिबि बा आसामनि थागिबि बिथांमोना जों बायदि बर' मिसिं लालुं कसारि हाजं गार' तिवा सन'वाल बिथांमोना जाम्बा जाम्बि दौदाब्ला थांनानै थाग्रा इसिबां बुद्धि गैया मेलेमजिबि नङै साननो हनो हास्लाबै बिथांमोना दौदाब्लायैनो थांनानै थागोन बिनि थाखायनो बिथांमोननो वेल एन्ड ब्लक बेजोंनो बिथांमोननो ट्राइबेल स्टेटास होनानै बे हानिनो नोंथांमोना थागिबि बे हायावनो नोंथांमोना जुगे जुगे थांनानै था जाहाथे नोंथांमोननि हाखौ रावबो बायनोबो हाया फाननोबो हाया बेबायदिनो नोंथांमोननो माखासे एसटि खथा होनानै नोंथांमोननि थांनानै थानायनि मोन्थायखौ जों होलांगोन होननानै बिथांमोनासो जेब्ला आसामाव इस्ट इन्डिया कम्पानिया भारतखौ सासन खालामफैदोंमोन बै समावनो होलांनाय अब्ला एसटिखौ बिबानो मोननाय नङा बेफोरखौ पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय गावजों गाव सोरखौबा दाय फुन्देरलायनानै लाब गैया आरो गावनि देरहानायनि थाखाय बेजोंनो नोङो पलिटिकेल खालामनानै सोरबा देरहायो देरहाया जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया मोनथिबाय नोंथांमोना सोमावसारनायखौ जों गाज्रि मोनाखै सोमावसारबाय था जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बाथ्राया बिसिमल' बांद्राय बुङोब्ला माहाजोन होनो जों माहाजोनबो नङा दुखियाबो नङा जों गोसोबा जों उदां उदां जानो हायो नाथाय जोङो राव सालानिबो थाइसेबो दाहार लानानै जों थैलांनो सानाखै बन्दन बोसोरसे दंबावो बन्दन बोसोरसे सुख'नांगौ मिथिबाय बाथ्राफ्रा बेबायदि बुङोब्ला दम होदों सानगोन राव फाग्लाखौबो दमबो होआ नाङाबो बे संसाराव नों सोरखौबा होनायनि सिगां होग्रायासो दाय जागोन जेलबो जाया होआबो जेल जानोबाथ' मा आंनि हिनजाव आंनि फिसाफोरखौ गुबुना दाबो फिसिहैनो ओंखारग्रा दं मिथिबाय जों उदाङै थांनानै थानो हायो उदाङै जेल सिङावबो ओंखाम ओंख्रि मोनजायोना गोसोब्ला ना मोनजाया जेल सिङावबो संसार दंना तास गेलेनो भलिबल गेलेनो सिगारेट सोबनो सादा जानो मा गेलेनो बावथ' कन्टिनिउ हाजिरा मोनबावोसोना हो बेबोथ' मोनसे साख्रिसो गोसोब्ला
जों बुंफ्लङा होननासो बुंफ्लङा नङाब्ला खायसे उन्दै उन्दै गथ'फ्रा सानस्लाबनो हायियाव बेफोरबायदि लामाखौ लायो बेखायनो जों गोबां खोथा बुङा जायखिया जोबनायाव बेखिनि खोथाखौ बुंबाय नैबे जोंहा जिथुके गफुर सनितपुर बिश्वनाथनि बर' गामिफोरा बिटिआरआव हाबबावनांगौ दं बे हाबनांगौ खामानिखौ जाहाथे बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोना सालिजारि नायनानै जोङो उदां बड'लेण्ड सोरजिनांगौनि थांखिनि असिलाजों जोंनो जिथुके बाउन्डारिनि माखासे क्राइटेरियाफोरखौ जोङो मेट्स खालामनो बिनि माखासे जाखिनि बाउन्डारि नांगौ बेखौ जोङो थोरायनो थाखाय जोङो गामि सोसननाय हाबाफारिखौ जों लाथारनांगोन बेखिनि बुब्लियाव बेखौनो बुंहरबाय एसेनोसै गोजोन्थों बे सुमन बसुमतारी बोरमा गुमग्रानि फिसाला गोबोरखि जाग्रानि फिसाला बिनि खोथाखौ खुनु लानांगौ गैया आंखौ सौनोबो हाया बाल बे जेबो खालामनो हाया गोदोनायाव सौनो होनो बाबा नों गोदोनायाव सौयैनि सिगां नोंखौ बबेयाव होगोन आं फै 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 सुमन फै लिंहरैसो जाम्बाखि बेबायदि नांलायबाय थानो आं खुनु काउन्टारबो होफेरा सोरबा इलिगेल बुङोब्ला आं डाइरेक्ट बुङो खिन्थु सुमन बसुमतारी ना माने इउपिएल सापर्टारफोरनि सिम्पेथि मोननो अननाय मोननो साबस्क्राइबार मोननो फलोवार्स बारायना लानो बेबायदि आंनि भिडिअखौ थिखोनाय बेल' बिनि मथ' बिनि टारगेटआ बेल' आं बेखौसो एनालाइज खालामनानै नुदों मिथिबाय स' इउपिएल जा बिपिएफ जा मा जाबाय था गोसोबायदि संसारखौ नोंसो जागोन नोंसो डिसिसन लानांगौ मा जायो मिथिबाय खिन्थु गाज्रिल' जानाङा आरोना सोरबा गाज्रिखौबो जों जेबो बुंनो हाया मानोना बिनि खाफालाव भगबानासो लिरना हरदों जों लिराखै जों बुंबा जेबो जाया सोरबा बुंबा जेबो जाया भगबाना मा हरदों बेसो जायो स' थेंक इउ सिबनिसिमबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो मोजां मोननायखौ आंनि साफ्रोमबो फलोवार्स आरो साबस्क्राइबार नोंथांमोननो आंनि अनसायगिरि नोंथांमोननिसिम बावहरबाय नोंथांमोननि साना गोजोनै गोजोन बारलांथों आरो नोंथांमोननि साननाय हनाया जाफुंसारथों स' थेंक इउ